बे बिटिआर सुक्तिनि जुगिदि जिफोर दफाफोर दङमोन बे दफाफोरा दिनैसिम सारि बोसोर थांबाय मोनसेबो इमप्लिमेन्ट जायाखै। प्रमद बर' दैदेननाय जितु इउपिपिएल सरकार बे रन्जन दैमारिखौ बख'नायनि जेबो इच्छा गैया, जेबो गुरुत्व लायाखै आरो बेखायनो बिथाङा जेल जानो गोनां जाबाय थादों आरो। जोंनि उदालगुरियाव बिसेसकरि सेन्ट्रेल इउनिभार्सिटि जागोन होनना बुंदोंमोन, अर्गेनिक एग्रिकालसार इउनिभार्सिटि जागोन होनना बुंदोंमोन, NIT जागोन होनना बुंदोंमोन। दा बेफोरबायदि दफायाव थानाय बिथांमोना मावफुंनो हायाखै आरो माने फेलें जाबाय आरो। दाबो बिथांमोना बुंनो नागिरो जों प्रभिन्सियेलाइज खालामबाय होननानै, अथच बे कलेजफोरा प्रभिन्सियेलाइज जायाखै। बिथाङा जे सासे बिराद मिसलिया लिडार बे इतिमধ্যে प्रमान जाबाय आरो माने। प्रमद बर'मोन बायदि बेबस्थाखौ लायालाबानो जों खालामनो हागोन ओरैना बुंनाय बाथ्रायाथ' एकदम मिसा खोथा। बर' लिडारनि खुगानिफ्राय बेबायदि मिसा बाथ्रा ओंखारनायखौ जों नुनो मोनो आरो माने। जोबोद गोजोनथावना बाथ्रा, दिनै भैरबकुन्द ब्लक BPFनि सिङाव थानाय बे नैबे सपनगाव प्राइमारि बाहाय गोबां आइजोफोर आरो रायजोफोर जोंनि BPF राजनिति हान्जानि नीति आरो आदर्शखौ मोजां मोननानै बिथांमोना जइन खालामदों आरो बिथांमोना प्रायानो UPPL आरो BJP राजनिति हान्जानिमोन। दा बेखायनो आङो उदालगुरि जिल्ला BPF राजनिति हान्जानिफ्राय बिथांमोनखौ बरायदों आरो बिथांमोना दिनै जोंनो जइन खालामनाय जानाय लोगो लोगो जोंनि राजनिति हान्जाया बांसिन गोख्रों जासिगोन। बिसेसकरि जोंना जितु महिला BPF गोबां दैदेनगिरि बिथांमोना जोंजों दिनै जगदान खालामदों। जोंनि महिला BPFआ बिराद स्ट्रं जासिगोन आरो। राजिब ब्रह्म बिथांनि सोमोन्दैथ' आंहा बुंनोथ' आं गोसो गैयामोन। बिथांमोना जाबाय जेबो क्वालिटि गैयि मानसि। जों लाजिनाय मोनो बिथांमोननि बाथ्रा बुंनायफोरखौ। माने बर' राजनिति लिडारफोरनि खुगानिफ्राय माखासे बाथ्राफोर ओंखारो आरो बे बाथ्राफोरा मालाबाबो बर' लिडारफोरनि खुगानिफ्राय ओंखारामोन आरो जों लाजिथावना मोनो। दा बिथाङा जिबायदि बाथ्राफोर बुंदों बे एकदम नंखाय बाथ्रा। मानो होनब्ला जों BPF राजनिति हान्जा हिसाबै जेब्लायबो बुंबाय थादों जोङो खुनु राजनिति हान्जादों जोङो लोगो लालाया, जों हारसिङै गेलेगोन आरो हारसिङै सरकार बानायगोन। आरो दिनैनि तारिखाव BPF राजनिति हान्जाया ओरैबायदि गोख्रोंखा जोङो हारसिङै सरकार खालामनो हानायनि जोङो बे माबाया दङ आरो जोंहा। गतिके जों रावबो राजनिति हान्जादों जों लोगो लालाया। बिथाङा जिफोर बाथ्रा बुंदों जों बरायदों BPF राजनिति हान्जानिफ्राय। जोंनि बर' हारिनि थाखाय बिथाङा बाथ्रा बुंदों, गोजोनथावना बाथ्रा। आरो जोंबो दुखु मोनो नैबे BTC सुक्ति हाग्रामा महिलारि दैदेननायाव जि सुक्ति जादोंमोन, नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा सुक्तियाव जिफोर दफा दङमोन मथा-मथि गासै दफाफोरखौ बिथाङा इमप्लिमेन्ट खालामनो हादों आरो माने। मात्र जों कार्बि आंलंनि जितु ST जानांगौमोन बेखौ जों हायाखै बिभिन्न टेकनिकेल कारननि थाखाय। बाखि जिफोर दफाफोर दङमोन बे दफाफोरखौ जों मावफुंजोबनो हादों। नाथाय सबसे दुखुनि बाथ्राया बे थांनाय जितु BTR सुक्ति जादोंमोन बे BTR सुक्तिनि जुगिदि जिफोर दफाफोर दङमोन बे दफाफोरा दिनैसिम सारि बोसोर थांबाय मोनसेबो इमप्लिमेन्ट जायाखै। बिथांमोना बुंदोंमोन जोंनि उदालगुरियाव बिसेसकरि सेन्ट्रेल इउनिभार्सिटि जागोन होनना बुंदोंमोन, अर्गेनिक एग्रिकालसार इउनिभार्सिटि जागोन होनना बुंदोंमोन, NIT जागोन होनना बुंदोंमोन, महाबा रेल दाब्बा बनायग्रा जागोन होनना बुंदोंमोन। दा बेफोरबायदि दफायाव थानाय मोनसेबो माने माबाफोरखौ बिथांमोना मावफुंनो हायाखै आरो माने फेलें जाबाय आरो जों नुनो मोन्दों बिथांमोननि MLAफ्राबो बेफोरखौ लानानै आसाम बिधान सभायाव जेबो बुंनो हायाखै, MPफ्राबो पार्लियामेन्टआव जेबो बुंनो हायाखै जे BTR सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै बिथांमोना सरकारखौ नारसिननो हायाखै आरो। बिथाङा जे सासे बिराद मिसलिया लिडार बे इतिमধ্যে प्रमान जाबाय आरो माने। खुगाव मोनसे बाथ्रा बुङो, खामानियाव मोनसे मावग्रा मानसि बियो। पृथिबियाव बेबायदि नजिर गैया मोनसे आर्मस रिभलिउसन खालामनाय लिडारफोर जेब्ला पिस एकर्ड जायो बिथांमोना जेलाव थाफिननाय पृथिबियाव जेरावबो नजिर गैया आरो माने। मात्र जोंनि बर'नि बेलायावल' दा बिथां रन्जन दैमारि बिथाङा सासे आन्दलनकारिमोन, आर्मस रिभलिउसन खालामदोंमोन आरो बिथाङाबो गासै आर्मसखौ सारेन्डार खालामनानै मोनसे मेन स्ट्रिमाव बिथाङा फैदोंमोन आरो सुक्ति खालामदोंमोन। सुक्ति बायदियै बिथाङा जेलनिफ्राय गनांगौमोन, नाथाय दुखुनि बाथ्रा दिनै बिथाङा जेलाव थानो गोनां जादों। दा UPPL सरकारा प्रमद बर' दैदेननाय जितु UPPL सरकार बिथांमोना सरकारखौ जुदि नारसिनोब्ला निस्सय बिथाङा गगोन। बिथांमोना बे रन्जन दैमारिखौ बख'नायनि जेबो इच्छा गैया, जेबो गुरुत्व लायाखै आरो बेखायनो बिथाङा जेल जानो गोनां जाबाय थादों आरो माने। जोंनि बर'नि थाखाय बे गोबां दुखुनि बाथ्रा आरो माने। जोंनि दिनाव जेब्ला सरकारा मोनसे पलिसि लादोंमोन प्रभिन्सियेलाइज खालामनायनि, बे समाव जिफोर नर्म्सआव गोलैयो बे स्कुलफ्रा इतिमধ্যে प्रभिन्सियेलाइज जाबाय। जों प्रमद बर'मोन बायदि मिसा खोथा बुंनानै प्रभिन्सियेलाइज खालामगोन होननाय
जों मालाबाबो बुंफेराखै आरो माने सरकारनि नियम निति जेब्ला प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनि जेब्ला बेब'स्थाखौ लागोन निस्सय बे जागोन आरो माने बे बेब'स्थाखौ लायालाबानो जों खालामनो हागोन ओरै होनना बुंनाय बाथ्रायाथ' एकदम मिसा खोथा बिथांमोना कलेज 10खान ना 12खान कलेज एकदम प्रभिन्सियेलाइज खालामबाय होननानै बिथांमोना बुंदोंमोन जेब्ला आसाम सरकारनिफ्राय फैयो बे कलेजखौ जोङो प्रभिन्सियेलाइज खालामनो हाया नर्म्सआव गोलैयाखै अब्लासो रायजो राजाफ्रा मिथिदों नङाबाथ' बिथांमोना बेखौबो थगायबायमोन दाबो बिथांमोना बुंनो नागिरो जों प्रभिन्सियेलाइज खालामबाय होननानै अथच बे कलेजफोरा प्रभिन्सियेलाइज जायाखै बेफोरथ' बिराद लाजिथावना बाथ्रा आरो माने जोंनि बर' लिडारनि खुगानिफ्राय बेबायदि मिसा मिसा बाथ्रा ओंखारनायखौ जों नुनो मोनो आरो माने बेथ' एकदम माने मिनिथावना बाथ्रा आंनियावबो गोबां बिथांमोना मा होनना बुंगोन बेखौ थिनहरदोंमोन मानसि थिनहरदों जे नों फैदो UPPLआव हाबफैदो ओरै होननानै नोंनो मा सुबिदा नांगौ जों होनोसै ओरैबायदि होननानै दा बेबायदिनो गोबां मिसा मिसा बाथ्रा बुंनानै बिसोरो मोनसे ससाइटियाव बा जोंनि पार्टि गेजेराव बेले बेजे लाबोनो थाखाय बिथांमोना नाजागासिनो दं नाथाय हानाय नङा जोंनि BPF राजनिति हान्जायाव दा जायफोर दं बे BPFआवनो थागोन BPF जानानै गेलेगोन आरो जों BPF राजनिति हान्जाया जोंथ' एबाराव बुंखाबाय जोंनो एबसलुट मेजरिटि लाबोगोन आरो हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायावनो जों सरकार बानायगोन बेलेगाव थांनायनि खुनु दरखार गैया आरो